क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा 25 बोसोरनि मोनसे रुफाथि मायथाइ फोरबो बेयाव खुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गोजोननाय मोनदों आरो मेल मिटिंफोराव आङो बुंदों गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंनो मोनसे लामा दिन्थिलांदों। बे लामाया जाहैबाय आध्यात्मिक गियान। जों बयहाबो आध्यात्मिक गियान थानांगौ, बे गुना थानांगौ। जाय समाजाव जों थायो, जाय जायगायाव जोङो थायो, बै समाजाव बै जायगायाव आध्यात्मिक गियाननि थासारि जानांगौ। गुरुदेवा जोंनो फोरमायलांदों। आध्यात्मिक गियाना सोरबा धोरोमनि मानसिखौ बासिनाय, सोरखौबा मुगैनाय बे नङा। आध्यात्मिक गियाननि गेजेरजों जोङो गावनि महरखौ जों सिनायनो हायो, गावनि गोसो बोलोखौ जोङो गोहोगोरा खालामनो हायो आरो आध्यात्मिक गियानखौ मोननो थाखाय जोङो दिनै नङा गाबोन, गाबोन नङा समफोर जोङो नाजाबाय थानांगोन। जोङो ध्यान खालामनांगोन। ध्याननि गेजेरजों जोङो गावनि गोसोआव सोमजिनाय बेले बेजे थासारि बेफोरखौ जोङो होबथानो हागोन। जोङो मानसि महरै बयहाबो आबेग दङ। गिनाय, लाजिनाय, रागा जोंनाय, हिंसा जानाय आरो गोसोआव बायदिसिना सानब्रेनाया जोंनियाव फैयो। बेखौ जोङो हमथानानै जों लाखिनांगोन आरो जाय जायगायाव जोङो थायो बै थासारियाव दावरावनिबो आंखाल गैया, हिंसा हिंसिनिबो आंखाल गैया। नाथाय जोङो सासे गोग्गो नोगोरारि हिसाबै जोङो थांनानै थानांगोन। गोग्गो नोगोरारि हिसाबै थांनानै थानो हायोब्ला समाजनि थाखाय जोङो खामानि मावलांनो हागोन आरो लाइमोनफ्रा जोंखौ फल' खालामगोन। दा बेनिखायनो आध्यात्मिक गियानखौ मोननो थाखाय जोङो प्रेक्टिस खालामनांगोन आरो आध्यात्मिक गियाना मोनसे धोरोमनि नङा। आध्यात्मिक गियाना बयनिबो थाखाय। बे आध्यात्मिक गियानखौ जोंबो मोननो हायाखै, इसिबां गोरलै बाथ्रा नङा। जोंबो नाजागासिनो दङ। दा आङो बेनिखायनो बुंबावगोन जे लाइमोन समाजाव बे आध्यात्मिक गियाननि जि आबहावा बेखौ जोङो बारहोनांगौ। लाइमोनफोरनो जोङो आध्यात्मिकनि मोनसे मेसेज बेखौ जोङो दैथायहरनांगौ। आध्यात्मिक गियान थायोब्ला बुहुमनि रावबो सुथुरानो फेजेननो हाया होननानै आं फिल खालामो। आरो दिनै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा लामा आन्दायदों, फरायनायफोरखौ आद्रा ससेयाव नागारदों, गावनि बिमा बिफाखौ मान होनो बावदों, गेदेरफोरखौ मान होनो बावदों। दा बेफोर आं सानो आध्यात्मिक गियाननि आंखालनि थाखाय। दा जोंनि धोरोम गुरु बिथांमोनहा, जोंनि बिमा बिफा बिथांमोनहा लाइमोन समाजसिम जाहाथे बे आध्यात्मिक गियाननि मेसेज बेखौ जाहाथे दैथायहरनो हायो, बेखौ नाजानांगौ। दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जाय खामानिखौ मावलांदोंमोन बै समावनो जोङो दिनै बुंनो हाबाय जोङो बर', जोंहा राव दङ। बे रावा संबिजितजों गनायथि मोनजानाय। जोंहा गाननाय जोमनाय दङ। दख'नाया जोंनि होननानै जों बुंनो हाबाय, गामसाया जोंनि, आर'नाइया जोंनि होननानै जोङो बुंनो हाबाय आरो बेखौ जोङो सोरखारि महराव जोङो बुंनो हाबाय, अफिसियेलि जों बुंनो हाबाय। दा जोंनि बेखौ बुंनो हादों, बे खामानिखौ बै समावनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ मावनानै गालांखादों। दिनै जोङो बैसागु जायो, दमासि जायो, फिथा सौराय जायो। बे जोंनि थाखाय देरगाथाव मोनसे फेस्टिभेल। बे फेस्टिभेलनि गेजेरजों जोंनि बर'नि हारिमुवा बेरखाङो आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बै समावनो जोंनि बर' हारिखौ फोथांनानै लाखियामोनब्ला जों दिनै बैसागुबो जानो मोननाय नङामोन, मागोबो जानो मोननाय नङामोन, बिदि होननानै आङो फिल खालामो। क'क्राझार जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आरो खोला सेखादानि गामियाव खुंजानाय ब्रैथि दख'रा आफादनि जथायै खुंफुंनाय जोंनि सिलभार जुबलियाव बे खुंफुंनाय हाबाफारिया जोङो सानदों मोजाङैनो मोजां जाफुंबाय होननानै। आरो बेवहायनो जोंनि लेंहरजानाय आलासिफोरा माखासेया फैयाखैबाबो धोरोम आफादनि बिबानगिरि जेरै जोंनि सेन्ट्रेल ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो जोंनि आचार्य आफा चरन नार्जारि आफा आरो जोंनि जिल्लानि गासैबो धोरोम सिबियारि आइ आफामोनहा बेयाव बाहागो लाफैदों। आरो आन्सलिक हिसाबै जोंनि
दख'रानि सिङाव थानाय गासैबो आन्सलिकनिफ्राय आफादगिरि नेहाथारि गासैबो आइ बाबामोना भक्त बाबामोना बे हाबाफारियाव नुजाफैदों आरो जोङो सानदों जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया होलांनाय नियम नितिखौ फालिनायाव एसेबाबो बांसिन जानाय नुनो मोनदों। गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया जोंनो ओरैबायदि मोनसे बर' समाजखौ जौगाखांहोनायाव गोबांथार बिहोमा होलांदों। बे बाबाया जोंनो माखासे बोसोन होलांदों। बे बोसोनफोरखौ जोंनि बर' हारिनि लाइमोन हान्जा आरो आइजो हान्जा गासिबो बेफोरो बै गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि 14था बोसोनफोरखौ ब्रह्म धोरोमनि मन्दिरफ्राव मोनो आरो नङाबा जोंनि बिजाबफोराव ओंखारो। जोङो देग्लाय मोनसे बिसम्बि दैखांदों। बे बिसम्बिनि मुङा जोंना ब्रह्म बोसोन। क'क्राझार जिल्लाया ब्रह्म बोसोन पारमानेन्ट नाम दोनखानाय बियो। बे जोंनि ब्रह्म बोसोनाव देग्लायनि ब्रह्म बोसोनाबो जोबोद मोजां जादों होननानै नायगिरिफोरा बुंथिदों। दा जोंहा दासिमबो जोबाखै जोंनि बे हाबाफारिया। जोबथारनायाव जोंनि बानजाय आफादनि आफादगिरि MLA दतमा समस्तिनि बे सारा गावनि बिबुंथि लाखिगासिनो दङ। आरो बिनि उनाव जोङो लासै लासैनो फोजोबनायनि लामाखौ लाहार फाहार खालामदों। आरो दोंनै दोंथामसो जोंहा बर' ब्रह्म धोरोमजों लोब्बा थाफानाय माखासे गान दङ। बे गानफोरजों हिन्जावसा उन्दैसाफोरा गामि लेभेलनि बिसोरो मोसानो बिराद आग्रह। जोङो मोसाहोबाय थागोन। साब्रै साबा मोनब्रै मोनबा ग्रुप दंबावो। बे मोनब्रै मोनबा ग्रुपखौबो जोङो मोसाहोगोन। मोसाहोखांनायनि उनाव जोंनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जादों होननानै आङो जोंनि जे आलासि लेंहरजानायफोर बिसोरनि खुगानिफ्राय मोनदों। बे बाबामोनहा बुंलांबाय जे जोंनि बुंथिनायफोरा बा मेला मोजाङै मोजां जादों होननानै। दा जोंबो जिल्ला आफाद आरो खुंफुं आफादनि जानानै एकदम गोजोननाय मोनदों। रायजो राजाया जे बे लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि होलांनाय बोसोनजों सोलिलांनाय नियम नितिखौ फालिबाय थागोन आरो जों नाजाबाय थागोन। दा आङो गुरुदेब आफानि नामै फिन खेबसेबाव बयबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोथारै खुलुमहरनाय आरो सिबिहरनायखौ आङो बे मिडियानि बागै आङो फोरमायहरबाय। गोजोन्थों। ओम सतगुरु।